खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिखा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आसाम सोरखारनि केबिनेट मेलाव माखासे गेदेर बिथांखिफोर लादों। लखिमपुराव बिजेपि दैदेनगिरिनि न'आव सिआइडिआ सिग्रोमदों। काजिरङायाव आइजो हाग्रा मावफारियानि जिउ खहा। बिटिसिनि सिएम प्रमद बर'आ गुबुन गुबुन बिथांखिफोर बेखेवदों। गुवाहाटीनि मोनसे बाराव गाग्लोबनायनि जाथायखौ लानानै सानै सुबुंखौ खादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव बृहस्पतिबारखालि लक सेवा भवनाव आसाम सोरखारनि सप्तायारि केबिनेट मेल जानानै थाङो। बे केबिनेट मेलाव माखासे गोनां बिथांखिफोरखौ लानाय जायो। बेनि बागै गिबि मन्थ्रिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला केबिनेट मेलाव लाजानाय बिथांखिफोरनि गेजेराव मोनसे गेदेर बिथांखिया जादों अंगनबादि मददगिरिफोरनि मासि जौगाहोनायनि बैसोनि सिमाखौ 45 बोसोरनिफ्राय 50 बोसोरसिम बारायनाय। बेनि अनगायैबो बे बोसोरखौ बिजाबनि बोसोर महरै फालिनायजों लोब्बा लानानै आसाम सोरखारा साफ्रोम सोरखारि मावफारियानो बिजाब बायनो थाखाय 1000 रां होगोन। बे रांखौ नभेम्बर दानाव गावसोरनि दान बान्थाजों लोगोसे मोनगोन। सोरखारि मावफारियाफोरा बिजाब बायनायनि रसिदखौ सोमोन्दो गोनां बिबानगिरिफोरनो फोरमान महरै होनांगोन। बे बिजाब बायनाय हाबाफारिनि थाखाय आसाम सोरखारा गासै 40 कौटि रां बाहायगोन। मख'नो गोनांदि रायजो सोरखारा बे बोसोराव 1000 लाइमोन लिरगिरिफोरनो 25,000 राङै एकालिन होनो केबिनेट मेलाव थांखि लादों। पाब्लिकेशन बोर्ड आसाम एबा आसाम प्रकाशन परिषदआ सायख'गोन लाइमोन लिरगिरिफोरखौ। लोगोसे रायजोनि बबेबा जिल्लायाव बिजाब मेला खुङोब्ला 5 लाख रां आरो साब डिस्ट्रिक्टआव बिजाब मेला खुङोब्ला 2.5 लाख रां अनसुंथाइ होगोन। बबेखानि देग्लाय बोसोराव सुधाकान्डनि 100 बोसोर फालिनायनि गोसोखांथियाव फैगौ बोसोरनि 1 जानुवारि खालि गांसे गोसोखांथि बिजाब सेबखांनो थांखि लानाय जायो। रायजोनि 12 लाख नखरफोरनो हरगोन बै लेखाखौ। बेनि अनगायैबो एडभान्टेज आसामनि मोनब्रै गोरोबथाखौ केबिनेट मेलाव गनायथि होयो। मोननै सिमेन्ट कम्पानि, पेप्सि कम्पानि आरो गंसे हटेलबो बे गोरोबथायाव दङ। मख'नो गोनांदि मैयानि केबिनेट मेलाव बिटिआरनि डेभेलपमेन्ट ब्लकनि सायावबो बिथांखि लायो। डेभेलपमेन्ट ब्लकनि बिबांखौ 22 निफ्राय 23सिम बारायनो थांखि लायो। बाक्सा जिल्लानि गबरथनायाव गायसंगोन गोदान बिडिअ अफिस। लखिमपुर विधानसभा बियाबनि बगिनदि मण्डल बिजेपिनि आफादगिरि धीरेन सनवालनि न'आव हरखाब सिआइडिनि टीम। बगिनदियाव थानाय बिजेपि दैदेनगिरि धीरेन सनवालनि न'आव सिआइडिआ सिग्रोमदों। मख'नो गोनांदि धीरेन सनवालआ सनवाल कछारी अट'नमास काउन्सिलनि सासे मावफुं सोद्रोमा। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सनवाल कछारी अट'नमास काउन्सिलनि मुवा बेसाद राननायाव बेले-बेजे एबा केलेंकारि खालामनायनि अजदआव सिआइडिआ धीरेन सनवालनि न'आव सिग्रोमदों। बे सिग्रोमनायाव सिआइडिनि टीमा बिजेपि दैदेनगिरिनि न'निफ्राय आयेन बेरेखायै दोननाय काउन्सिलनि गंथाम ट्राक मुवा बेसाद मुसारि बायदिखौ जब्द खालामनो हायो। बबेखानि टाकुवाखाना विधानसभा बियाबनि दैदेनगिरिजों जोबोद खाथि सोमोन्दो लानानै काउन्सिल बिसायख'थियाव सायख'जानानै फैनो हानाय धीरेन सनवालआ गावनि मासिनि गोहोखौ आयेन बेरेखायै बाहायनानै काउन्सिलनि मुवा बेसादफोरखौ गावनि न'आव लाखिनायनि गोख्रों अजद थिखांदों। रिपर्ट बायदिब्ला सिआइडिआ जब्द खालामनो हानाय सोरखारि मुवा बेसादफोरखौ लखिमपुर जिल्लानि सिनियर सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस एबा एसएसपिनि जिम्मायाव लाखिनाय जादों। काजिरङा नेशनेल पार्कआव सासे हाग्रा बिफाननि मावफारिया सोमोनांथावै जिउ गोमादों। मिथिनो हानाय बायदिब्ला काजिरङा नेशनेल पार्कनि सानजा आसाम वाइल्ड लाइफ सेंक्चुरी एबा वेस्टार्न आसाम वाइल्ड लाइफ सेंक्चुरीआव हाग्रा रैखाथि जवान महरै सिबिथाय होगासिनो थानाय सासे लाइमोन आइजो हाग्रा मावफारिया सोमोनांथावै जिउ गोमादों। बकाखातनि डिएफअ मावख'नि क्वार्टाराव बोखांनो हादों आइजो हाग्रा मावफारियानि गोथै सह'खौ। काजिरङायाव हाग्रा बिफाननि मावफारिया गावखौनो फोथैनानै लानायनि सन्देह खालामनाय जादों।
मख'नो गोनांदि बे जाथायनि सायाव सरासनस्रा नायबिजिरनायाव आइजो हाग्रा मावफारियाया गावखौनो फोथैनानै लानायनि सन्देह खालामदों। बे जाथायनि सायाव बखाघाट पुलिसाबो नायबिजिरनो जागायदों। बे जाथायनि बागै बखाघाटनि DFO अरुण बिगनेशआ सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बखाघाटनि DFO मावख'नि क्वार्टारनिफ्राय बोखांनो हादों आइजो हाग्रा मावफारियानि गोथै सह'खौ। बबेखानि सोरखारि क्वार्टाराव गावनि जिउखौ फोजोबनानै लानाय आइजो हाग्रा मावफारियाया गलाघाट जिल्लानिनो आटघेलियानि होननानैबो DFOआ सुलुङाव फोरमायदों। BTR सोरखारनि थांखिखौ आबुं खालामनो थाखाय प्रमद बर'नि गुबुन मोनसे आगान। बड'लेण्डखौ मोनसे रैखाथि गोनां गोख्रों आरो स्मार्ट खालामनायनि थांखिजों चिफ प्रमद बर'आ बृहस्पतिबारखालि मोनब्रै गोदान बिथांखिफोर बेखेवदों। क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव खुंनाय मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों प्रमद बर'आ BTR सोलायनायनि मोनब्रै गोदान बिथांखि बेखेवदों। BTC सरकारा बेखेवनाय बै मोनब्रै गोदान बिथांखिया जादों एम्पावारमेन्ट अफ पार्सन्स विथ डिसेबिलिटिज एबा PWD, बड'लेण्ड वुमेन एम्पावारमेन्ट मिशन चाइल्ड फ्रेन्डलि BTR आरो बड'लेण्ड कम्पिउटार लिटारेसि मिशन। बे मोनब्रै गोदान बिथांखि बेखेवनाय हाबाफारियाव प्रमद बर'आ बुङोदि CMनि जर'खा बिथांखिनि थांखिया सरजाबफानाय जौगानायखौ बांहोनाय, समान खाबु होनाय, आइजोफोर, गथ'फोर आरो बेंगुरा सुबुंफोरखौ गोहो होनाय, बिसोरखौ BTRआव गोजोन आरो दावगानायनि दावबायनायाव समान बाहागो लाग्राफोर खालामनाय। बर'आ बेंगुरा सुबुंफोरनो ट्राइसाइकेल आरो लेपटप होयो। बे हाबाफारियावनो आइजो आरो फरायसाफोरनो साइकेल आरो बेग होदोंमोन। हाबाफारियाव MLA लरेन्स इस्लारि, BTCनि सोलोंथाइ नेहाथारि ए बर्मन आरो सोलोंथाइ बिफाननि सामलायगिरि जगदीश प्रसाद ब्रह्मआबो बाहागो लादोंमोन। बृहस्पतिबारखालि मोनायाव गुवाहाटी पुलिसा नोगोरमानि जुनारसालि र'ड ओनसोलाव मोनसे बारनि बायजोआव सानै रैखाथि होग्रानि सायाव गाग्लोबनाय जाथाया सोराङाव फैदों। बे जाथायजों सोमोन्दो थानाय सानै सुबुंखौ खानाय जाबाय। हमजानाय सुबुंफोरनि सिनायथिखौ पाटासिल आम्बारिनि प्रद्युत रामसियारि आरो दुलियाजाननि थागिरि लुहित काकति होनानै सिनायथिनो होदों। बे जाथाया 3 आगस्तनि हर गेजेराव टाइम्स स्कुवार कमप्लेक्सनि पार्किंआव जादोंमोन, जेराव हौवा आरो हिन्जाव सानैबो जौ फेनाय सेंग्राफोरनि मोनसे हानजाया मोनसे फिसा बाथ्रा दान्थेलायनायनि थाखाय गार्डफोरखौ गाग्लोबदोंमोन, जाय उननि समाव हिंसायारि महर लादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।